दा नोंथांमोनहा मा मावनानै बे परिबर्तनखौ लाबोगोन? दिनै जों 6 शिड्युल एलेका हिसाबै बिटिसि बा बिटिए मोननाया गासै 17 बोसोर जाबाय। बे 17 बोसोर जि सासनखौ भार लानाय हाग्रामा महिलारि बा बिपिएफ दला रायजो राजा जेरैबायदि आसा खालामदोंमोन बिदि खुंनायाव फ्राय रायजो राजानि लुबैनाय बायदि बिथांमोना मावफुंनो हायासै। गोबां डिपार्टमेन्ट गोबां ओनसोलावनो दिनै जाख्ल'नाय जादों आरो बे जाख्ल'नाय बिजाउन हिसाबै दिनै दुलाराय बे 6 शिड्युल एलेका बिटिडि बा बिटिआर बासिफ्रा दिनै मोनसे सोलायनाय लुबैदों आरो बे सोलायनाया कमप्लिटलि बे सासननि जायफ्रा भार लादों बेखौ सोलायनाय लुबैदों आरो दिनै बेवहाय सामाजिक भाबै दिनै सोलायनाय लुबैदों, बेयाव राजनीति भाबै दिनै सोलायनाय लुबैदों आरो बेवहाय जेसेबांखिनि दिनै जि थांनाय 17 बोसोराव जि सासन खालामदोंमोन बे सासन खालामनायाव जोंनि इयुथ फर्सआ जोंनि लाइमोनफ्रा जेरैबायदि बेवहाय कर्म संस्थापन जानांगौमोन, साख्रि बाख्रि मोननांगौमोन, लनफोर मोननांगौमोन, फिसा फिसौ इन्डास्ट्रिबो गायसननांगौमोन। दा बेखौ मावफुंनायाव बिपिएफ हान्जाया कमप्लिटलि फेल जादों। ओंखायनो नैबे इउपिपिएलखौ दुलाराय बे ओनसोलनि मानसिफ्रा दिनै परिबर्तननि मोनसे ढौ लाबोनानै बे ढौखौ दैदेननो थाखाय इउपिपिएलखौनो दिनै बिबान बान होनो थाखाय रोजा रोजा रायजो राजाफ्रा दिनै बेवहाय जगदान जादों आरो इउपिपिएलखौनो सरकारनि सासन भार लानांगौ होननानै दिनैहाय रायजो राजानि जि मतामत बे मतामतआ दिनैहाय इउपिपिएलनि प्रति दिनै फैदों आरो थांनाय 2020 मायथाइनि जि 27 जानुवारियाव जि बिटिआर जि सुक्ति जाबाय, बिटिआरनि जि गोरोबथा जाबाय, बे गोरोबथानि उनावहाय बे ओनसोलाव थांनाय प्राय 50 बोसोर बेवहाय सेपारेट माने आलादा बर' रायजोनि थाखाय जि संग्राम जादोंमोन, बे संग्राम जानायनि बिनिमयाव दिनै जि बिटिआर जि सुक्ति जाबाय, बे सुक्ति जानायनि उनाव बिनि कमप्लिटलि जेसेबांखिनि दफाफोर जों दिनै मोनदों बेखौ मावफुंनायनि मोनसे परिबेक दिनै फैदों। ओंखायनो बेखौ मावफुंनो थाखाय बेवहाय मोजां मोनसे सरकार नांगौ आरो बे सरकारखौ थांनाय जाय 17 बोसोर बिपिएफनि जि सासन बा दिनै बिपिएफनि जाय मुरब्बी हाग्रामा महिलारिया बिदि गोबां माने मेल मिटिंफ्राव बे बिजोंनि गेजेरजों बा मिडियानि गेजेरजों बिथाङा फोसावबाय थादों जे बेवहाय जिहेतु बिथाङा बिटिआर सुक्तिखौ लाबोआखै, बेखायनो बेयाव बिटिआर सुक्तिखौ मावफुंनायनि खुनु कुइसन गैया आरो बे माने बिटिआर सुक्तिखौ बिथाङा मावफुङा होननानै दिनै कमप्लिटलि माने डिनाय खालामदों। ओंखायनो नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा लोगोसे जायफ्रा दिनै संग्रामि मानसिफोर बे माने आन्दलनकारि मानसिफोर दुलाराय बे ओनसोलनि बर' रायजो राजा गुबुन गुबुन हारिनि माहारिफ्राबो दिनै बेवहाय सोलायनो नांगौ होननानै लोगोसे जायफ्रा दिनै आन्दलनकारि एनडिएफबिनि मोनब्रै दल जाय दलनि माने कर्मिफोर दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो दिनै बेवहाय बे बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दिनै सोलायनाय नांगौ आरो बे सरकार मोनसे नांगौ आरो बे सरकारखौ नांगौ होननानै दिनै इउपिपिएल दलखौनो दिनै मजबुत भाबे माने हमत होनो थाखाय दिनै रायजो राजाफ्रा दिनै ओंखारबोदों आरो बेजों लोगोसे बे ओनसोलाव मोजां जाहाथे सासन खालामनो हायो, मोजां जाहाथे सरकार खुंनो हायो, बिनि थाखाय दिनैहाय इउपिपिएल दलखौनो दिनै रायजो राजाफ्रा दिनै माने सायख'नानै लादों आरो बे जों आसा खालामदों इउपिपिएल दल हिसाबै फैबाय थानाय दिनाव जुदि माने रायजो राजानि हमत हिसाबै रायजो राजानि माने भटजों जों जुदि देरहानो हायोब्ला बे ओनसोलनि माने लाइमोनफोरखौ जोङो कर्म संस्थापन होनो थाखाय जोङो थियारि जागोन आरो बे ओनसोलाव जेसेबांखिनि जोङो आसा खालामनाय बायदि थांनाय 17 बोसोराव जिफोर माने खामानिफ्रा दिनैहाय जाख्ल'बाय सोबख्ल'बाय आद्रा जानानै थाबाय, बबेबा दालांफ्रा दिनै आलादा जानानै दं, बबेबा लामाया दिनै सोबख'दों, बबेबा दिनै आइबिएसफोर होआखै, बहाबा आइवाइ न'नि सोबख'नाय, बहाबा दिनै माने साख्रि बाख्रियाव दिनैहाय गोबां माने केलेंकारि, दा बेफोर केलेंकारिफोरखौ फोजोबनो थाखाय जों इउपिपिएलआ दिनै रायजो राजानि सिगाङाव जोङो खोथा होदों, प्रतिश्रुति होदों। ओंखायनो फैबाय थानाय दिनाव जोङो बे ओनसोलखौ जोङो इउपिपिएल हान्जा हिसाबै बा सरकारखौ जोङो सोलायनाय लाबोगोन होननानै जोङो रायजो राजानि जोङो प्रतिश्रुति होदों आरो जोंनि प्रतिश्रुति हिसाबै रायजो राजाफ्रा दिनैहाय बेयाव हमत माने होनो थाखाय दिनै आवगायबोदों। नोंथांमोना बे हान्जा सुरनायखौ बबेनिफ्राय जागायनानै बबेसिम खालामगोन? दा
नैबे जों हानजा सुनायखौ इउपिपिएल हानजा हिसाबै केन्द्रीय भावे मिरुआवनो मोनसे थांखि लादों मोनफ्रोमबो जिल्ला बा दिनै बिटिआरआव बर्तमाननि बिटिआरआव मोनब्रै जिल्ला दं क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि आरो मोनफ्रोमबो समस्ति गासै 40टा समस्तिनि गेजेरावनो जों दिनै माने बे सोलायनायनि थाखाय परिबर्तननि थाखाय जोङो मोनसे हानजा सुरनाय बा पदयात्रा जों खालामदों आरो बे खालामनायनि कारनानो बेनो जे जाहाथे मोनफ्रोमबो न'खर मोनफ्रोमबो गामि मोनफ्रोमबो एरियाफोरखौ जाहाथे जायफोर एरियाफ्रा दिनै सोबख' जानानै दं जायफोर एरियाफ्रा दिनै नासय जानानै दं बैसोरनि रायजो राजानि गेजेराव जों जाहाथे थांनानै बिथांमोनजों जों सावरायलायनो हायो आरो बिथांमोनखौ जाहाथे मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै फैबाय थानाय दिनाव जाहाथे मोजां सरकार जोङो खुंनायाव मोजां सरकार दानायाव जाहाथे जोङो आग-भाग लानो हायो बिनि थाखाय जों खामानि मावनो होननानै जों दिनै बे नैबे 37 नं धोनस्रि समस्तिनि गेजेरावबो मैयानिफ्राय जागायनानै दिनै द्वितीय सान दिनैबो मोननै माने प्राइमारि कमिटियाव दिनै बे सोलिगासिनो दं थांनाय फुंबिलिनि 9 बाजिनिफ्राय मैयाबो फुंबिलिनि 9 बाजिनिफ्राय महनपुर आरो बर्नगावआव जात्रा खालामनानै दिनैहाय गरायमारि आरो खायजामारि बेयाव सोलिबाय थादों ओंखायनो बेयावहाय गासै 37 नं धोनस्रि समस्यायाव गासै 13टा जि प्राइमारि कमिटि दं 13टा प्राइमारि कमिटिनि गेजेरावबो जों गासैबो गामि न'खर बेफोरखौ जोङो माने हाबनानै एरियायाव थांनानै जोङो सावरायहैगोन गिदिंहैगोन ओंखायनो फैबाय थानाय माने नभेम्बर मार्चनि 2 तारिखआव जोङो बेखौ कमप्लिट खालामगोन होननानै जों मोनसे सिद्धांत लानानै दोनदों नमस्कार মই আজি সমূহ বিটিআৰবাসী ৰাইজলৈ অভিনন্দন তথা মোৰ শুভকামনা জনাইছোঁ আজি মই ইউপিপিএল দলৰ চেন্ট্ৰেল কমিটিৰ মই অৰ্গেনাইজিং সেক্ৰেটাৰী হিচাপে মই বিভিন্ন জায়গাত পদযাত্ৰাত মই যোগদান কৰি আহি আছোঁ আৰু আজি মই কাজিয়ামাটি প্ৰাইমাৰীত আমাৰ ৰজবৰা মুছাহাৰীৰ কাৰণে আজি মই এই যাত্ৰাত মই উপস্থিত হৈছোহি কাৰণ কিয় আমাৰ যোৱা 17টা বছৰত বিপিএফ চৰকাৰখনে যিমানখিনি সুবিধা দিব লাগিছিল সেইখিনি আমি সুবিধা পোৱা নাছিলোঁ আৰু বিশেষকৈ আমাৰ যিসকল জনজাতীয় ভাই ভনীসকল আছে যিমানবিলাক আঁচনি আছে সেই বিষয়ে তেওঁলোকে ইমান নাজানে গতিকে তেওঁলোকক ধৰক কোনোবা এজন যদি পথ প্ৰদৰ্শক নাথাকে তেতিয়াহ'লে আঁচনিবিলাক আকৌ ঘূৰি যায় সেই উদ্দেশ্যে মই ভাবিলোঁ যে মই ইউপিপিএল দলত জইন কৰি পেলাই মই আমাৰ মহিলাসকলৰ যিহেতু বহুত ডাঙৰ ডাঙৰ আঁচনি আছে দেখিছোঁ আমাৰ বিটিআৰ চুক্তিত যিবিলাক মানে মহিলাসকলৰ আঁচনি আছে সেই সকলো আঁচনিবিলাক ফুলফিল কৰিবৰ কাৰণে ৰাইজক মানে আগবঢ়াই লৈ যাবৰ কাৰণে আমাৰ বিশেষ মানে কাৰোবাৰ দৰকাৰ সেয়ে মই আজি সমূহ বিটিআৰবাসী ৰাইজ মানে জাতি ধৰ্ম বৰ্ণ নিৰ্বিশেষে সকলো মহিলাকে আগবঢ়াই লৈ যাবৰ কাৰণে আজি এই বা আমি এখন দুৰ্নীতিমুক্ত নিকা চৰকাৰ গঠন কৰিবৰ কাৰণে এই পদযাত্ৰাটোৰ উদ্দেশ্য ৰাখিছোঁ আমি যোৱা 17টা বছৰত ব্যক্তিগত অভিজ্ঞতাৰ পৰা মই কৈ আছোঁ 17টা বছৰত মানে আমাৰ কোকৰাঝাৰৰ সাইডত যিমানখিনি ডেভেলপ হৈছে একেবাৰে নোহোৱা বুলি মই নকওঁ কিন্তু আমাৰ উদালগুৰিৰ ফালে মানে এই ডেভেলপমেণ্টটো উন্নতিটো অলপ কম আৰু বিশেষকৈ মানুহবিলাকে নাজানে বহুত কথা নাজানে এতিয়া যিহেতু চুক্তিখনত আমাৰ মেডিকেল কলেজ ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ মেণ্টেল হস্পিটেল তাৰপিছত আপোনাৰ আমাৰ যিখিনি স্কিল ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে যিবিলাক মেনেজমেণ্টৰ আমাৰ ইনষ্টিটিউট বনাম বুলি ভাবিছে সেই সকলোবিলাক যেহেতু আমাৰ সভাপতি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই আমাক এটা আদৰ্শ দেখুৱাইছে তেওঁৰ যুক্তিত তেওঁৰ মানে মন্তব্যত আমি দৃঢ় বিশ্বাস আমাৰ গতিকে আমি ভাবিছোঁ এই ইউপিপিএল চৰকাৰখন গঠন কৰি আমাৰ উদ্দেশ্যবিলাক আমি ফুলফিল কৰিম বুলি আমি আশা ৰাখিছোঁ। Thank you.